सोरबा नांबाय माने एसे सोरबा सोरबा Hello लोगोफोर गुड मर्निं टू एवरीवन वेलकम टू बैक माय राजु डन्स यूट्यूब चैनल आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे जाहैबाय माने मागोनि आरो जों माने बेरायदों मागोआव माने सबबो इदिनो रंजा बाजायै माने बेरायनाय जायो जोंना माने दखाननि हन्थाया जोङो खिन्थिखादों आङो मालाबाबो जोंनि माने दखाननि हन्थाया जोंना 8 जन दङ बे 8 जना माने जोंनि माने नखर नखर आरो जायहा माने जेनेबा जोंनि टीम माने जोंनि गुडनि मानसि आरोना 8 जना जों बिनि न' थांनानै फैदों माने दायो जोंनि न'निफ्राय फैबाय आं माने बेखौ भिडिअखौ लानाय जायासै ओमफ्राय दायो माने सासेनि न'खराव जों फैबाय आरोखि ओरैजाय नै मोनफैबायनिफ्राय ओरैजाय नै इदि एसे दिन्थिलांसै नङा होमबा जोङो एबार नैबे न'खर हाबबाय जों माने 8था न'खराव दिनै हाबनोबो हायाबो जानो हागौ माने खाना होनबाथ' एसेबाबो मिथिखानांगौ नङा होमबा जानाय लोंनाय सोलियो ओंखायनो एसे दिन्थिलांबाय थानोसै दायो आङो खोन्थाखाबाय आङो जोंनि न'निफ्राय आङो लानाय जायासै दायो नैबे न'खरसेयाव आं लाफैबाय आरोखि नोंथांमोना जों थांबाय थाबानो जाबाय माने सोरनि न'खराव जोङो मा मोनजायो मा मोनजाया आरो सोर माबायदि होयो जानाय लोंनाय बेखौ एसे खिन्थिलांसै नङा होमबा नैबेनो मालिका नैसिनि न' आरो नैबे एरैखि एसे खिन्थिनि र' नोंथांमोना थांफाबाय था आंजोंहाय नै मानसिफ्रा आरो मोनफैजोब्बाय आरो दंबायो सानो ओइ एजोंथ' फन कर आग' एजोंथ' फन कर ओरैजाय ओमफ्राय ओरैजाय मा उइदोंथाय आं एसे सिङाव हाबनाय खोन्थैनि र' কি কৰি আছে মই ভিতৰত দেখুৱাম ৰ দেই ইফালে ঘৰ বনাই আছে ঘৰটো কমপ্লিট হোৱা নাই ইফালে ঘৰ ভিতৰত সোমাম কি বনাইছে ওৰৈজাই নি ওৰৈজাই নি ক'ত বনাইছে চাওঁ কি বনাইছে আমাৰ গীতা বাইদেউ ভাত বনাই আছে নায়া नै नाय एवदों होबाय जा फ्राय एवदों आं मासे साखिनि र' हरुदो खाय सामब्राम जोबसा आं जाबायसै माने आं जाबाय माने दे नोंथांमोना थाबाय दा बिसिनाव जोङो दायो ना जाबाय जोंनाव माने अमा बेदरमोन आरो ओमफ्रायथ' बेखौथ' आं खोन्थासै दायो ओरैजाय माने नाया दासो एवगासिनो लम्बु भाई केनेকুৱা खबर बढिया ইয়াৰ পাছত কাৰ তাত ইয়াৰ পিছত আমাৰ তাত नोंस्रानाव बिनि उनाव माने बिस्रानावनो एबार जों नै रेडि जालायबाय नैबे जाफुंबायनि न'आव दै बे जाबाय दारिया सन्जय सूत्रधरनि न'आव नै लाना फैबाय मालिकनि न' आरो बेनो नै दायो माने बेनाव इदि सोलोंसिगोन जोङो दाहाय ओमफ्राय लास्टआव खोन्थानोसै सोरनि सेहेराया माबायदि जायो नोंथांमोन थांबाय था ओरै ओमफ्राय दायो जोङो थांगोन नै बिसिनि न' आरो नेक्स्ट ओमफ्राय बिनि उनाव सोरनाव थांनाय जायो दासिम प्लेनिं जाथ'वाखै ओरैजाय ओमफ्राय दायो जानायखौ एसे खोन्थानोसै नङा होमबा बिनि उनाव ओमफ्राय लास्टआव सोरनाव थांनाय जायो नैबे जोंना फंबाया दायो बिदि दै सोर सोरनि सेहेराखौ एसे मोजां खोन्थानां दायो बिदि दाहाय माने माबायदि जायो ओरैजाय नै এটাতো বাৰু সবে ঠিকই আছে सोरखौ लोंनो नायनोसै दाना फार्स्ट टाइम नै जोंनाव नाया मोनफैग्रोबाय आरो माने गुदुं जागोन जों एवै एवै आरो 50 টাকা মান কমিছে আৰু বিলাইতো নিদিলে जोङो दायो जागोनसै नङा होमबा जोङो न'खरसेयाव एबार होग्रोनोसैलाय बिनि उनाव आरो नेक्स्ट बेलेग न'खराव थांसिनलाय जोङो दै थांफाबाय था नोंथांमोनाबो एबार होग्रोबाय सोर बेसेबां होग्रोथाय नै जा बेजों फंबाय होग्रोबाय एसे लोंबाय एबार जोङो लोंसै दारिया मोननाव आंनि मुङा जाबाय हन्दा बसुमतारी वाय आमाखाया क्रपनो ओमफ्राय दायो जोङो दायो जानाय आरोना दे वाव মানে আটাকৈ বিলাহী দিয়ে বনাব মানে
Iku next kata gadisnya. Bilih lewat bunabang. Itu beli pasti beli tiksin akabi ada no. ओमफ्राय नेक्स्ट आङो सोरनि न'आव थाङो बेखौ एसे खोन्थिसैलाय नङा होमबा गासिबो न'खरसेनि इमान गोबाव गोबाव लाबाथ' भिडिअ बिराद गोलाव जागोन नालाय ओंखायनो माने न'खरसेयाव एसे जास्ट माने सफैनाय आरो जानाय जों बेखौ लागोन आरोखि थांफाबाय था नोंथांमोना आरो ओमफ्राय थाङै थाङै माने सोरनि न'खराव लास्टआव माने सोरनि मेगना माबायदि जायो सोरबायदि थाबाय बेखौ आं खिन्थिगोन माने सोरबा सोरबा माने एसे बेफोरबायदि माने बेलेग बेलेग लाबाथ' माने एसे थाब निसाफोरबो नांनो हागौथ' ओंखायनो माने सोरनि मेगना लास्टआव माबायदि जायो सोर माबायदि जायो बेखौ आं लास्टआव खोन्थागोन आरो थांबाय था नोंथांमोना नेनानै थाबाय था आरो जोङो दायो फैयै फैयै न'खरसेयाव फैलायबाय दहायसो होनदोंमोन ना जोङो बे न'खरसेयाव थांसै होननानै दायो फैलायबाय नै जों सानैजों सिगाङाव नै फैयै फैयै जों दायो नैबेयाव मोनफैलायबाय न'खरसेयाव मानसिफ्राबो दंना गैयालै बा फंबाया मा जाखो मा गिदिंलायखो जों नैसानाव मोनफैबाय नै दायो न'खरसेयाव मोनफैलायबाय आरो ना जोङो जे थांसै दायो बेयावबो एसे खिन्थिनोसैलाय नै কি বনাইছে एन्जरनिसो बानायदों माथोसैलाय बा ক'ত পাতিব ক'ত এতিয়া যাবি নেকি কিমান দূৰ বাবা ইহঁতে মানে एसेबो रोंगौ माने सिखार खालामनो रों फाना रेडि केजन जाबि चारिजन मान नै जा बिसनाव फैलायबाय नै हा मना लागे बिसनाव एबार होथारसैलाय जोङो बिसोर माने सावथालफ्रासो जायो एन्जरखौ बिसोर माने सावथाल बायदि जाबाय जुजुलायसो नेखि एतियाहे नै बिसोर न'आव मोनफैलायबाय आरो दै ओमफ्राय दायो लास्टआव जानायखौ एसे खिन्थिनोसैलाय ना नै ओरैबायदि माने बिसोर दायो माने सिखाराव थांनो नागिरदों आरो ना फान सानो नैबे आं बिदि फानखौ नुफेराखै माने देसुन देसुन আপুনি বনাই চাচোন কেনেকুৱা পাতে কেনেকুৱা কি দেচোন দে नै এনেকুৱা দিব লাগে ন লাগিলে কেনেকুৱা লাগিব এইটো এনেকুৱা লাগিব মানে আচ্ছা কি পান বুলি কয় এইটো এইটো ন আচ্ছা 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 এইটো বনাবলৈ ইমান টাইম নালাগে চাগে ন এইটো উজু পটাপট হৈ যায় ন ইমান আৰু হেৰিও নালাগে ৰিডিং ৰাদাংটো নালাগে আৰু ন मोनसे माने बेलेग नुलायबाय आरो ना बेयावहाय जोंनो जिरायनो थाखाय नै रेडि बानायना होबाय ओमफ्राय बेयाव मा मा जानाय लोंनाय बानायनाय बेखौथ' मिथिला दाहाय जानायखौ एसे खिन्थिलाय ना फैलायबाय दायो स्टार्ट खालामसैलाय नै जगत बायनाव नै होबायनोसै आरो बेयाव जालायबाय बेलेग बे जाबाय लकेल आरो ना एकदम लकेल नै नैबे निजरनो न'आवनो बानायनाय सोर बानायनाय मानाजननि न आदसा र' सिङाव खोन्थायनां र' इसोर मा बानायदों ओरैजाय माने गथ'फोरबो दं नालाय जोंहाथ' माने गासैबो फेमिलि गोजा नालाय ओरैजाय नै दायो माने रेडि जाबाय आरो ओरैजाय थांदों आं माबायदि बानायदों सिङाव सेन्देल सोगोना सोआथाय सोंनांसिगोन र' सेन्देल सोगोना सोआ नोंसानाव सोंदां ओंखायनो जायाखै नामा दाबो आयौ हाबाब नै इसोर नेनानै हायरान कि खायसा पिठा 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 ना पिठा पिठा रांधुनि भात सब्जी बनायसै आयौ दाबो जायाखै नामासै मा बुस्थुलाय दाउ लकेल दाउ आलु नैबे माने बर'सो दै मानसिया ओमफ्राय दा जों होथारसैलाय जासिगोन ना एथ' गोबाव नेहोबायलै हाबाब सयथिनोबो बिहु जानो फैनायालाय ना एसे नेनांसिगोननो जाबाय आरोखि नै बिसोरो माबा मबाइलावसो बिजि जाबाय बिसोरो मा जाखो কি কিমান ফোনত বিজি হৈ আছে যে মই ফোন কৰিছিলোঁ অথনি মানে চাবিটো থাকি আছিল না মোৰ नै बिसोर फिथा जाबाय মই নাখাওঁ খালো आरो फैलायबाय नै जोंना बेयाव जालायबाय जोंना लकेल दाउ नुदोंना नै चिकेनसो होथारसैलाय बे जाबाय न'नि मालिक ओमफ्राय नै गासिबो रेडि नेनानै आरो नै हालपुटिया माने मोनसे गेप्स दै हालपुटिया एखेबारे बेया मानो दै একটা গেপস কৰিছে হি এসে নো আৰু আমাৰ ঘৰত হুমাই নাই আপুনি আমাৰ ঘৰত হুমাই নাই কেনেকা হুমাই নাই ভিডিও উঠা নাই বুলি ক এনেকা মতলব নাই नै লাভ বেৰে দাৰা লেদা ওয়াও खोथासले जों दाना आं दहाय खोन्थादोंमोन ना दायो जोङो फैयै आंनि न'खौ गारनानै एबार नैबेयाव मोननै जाबाय न'खरनै
इनिफ्राय दायो बिनि उनावहाय डाइरेक्ट थांगोन जोङो इयाव हालपुटिनाव ठाकुर खानाय सिनरानाव दाख्लै भिडिअ लाबोदोंमोन आङो दायो ओमफ्राय रेडि खालामसैलाय जानोसैलाय एसे नङा होमबा आरोबाव सोरनाव मा मोनजायो बेखौ एसे खिन्थिनोसै नै जोंना बिनानावा लाबोबाय आरोखि होबाय जों दायो जाग्रोनोसै आरोखि सासे जाबाय नामासै पिठा खालाय दे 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 टेस्टिं কৰিব লাগে वाव দে লাগাও টেষ্ট र म बेको फोन কৰিছে মোৰ দেই टेस्ट नै बेबो जाबाय गोरानसो सेस नेस टम ओलो ने को टेस्ट को सामान नेस नको वाव टाटा बाय बाय ना बे जाहैबाय लकेल दाउ दै गुदुं गुदुं दासो बानायदों लो गाइस আপোনালোকে চাই থাকিব আমাৰ পাৰ্টিটো এনেকৈ চলি যাব আৰু বহুত আছে বাৰু बरिया बेरे बिसिनिफ्राय एबार थांसैलाय एबार थांगोन सोरनाव नोंसोरनाव ना एथ' गरजाम एबार हालपुटि गरजाम आजिखालि फैखां नै जाथारबाय नैहाय मालाय हौवा हिन्जाव माइदि रायलायदों नुदों ना मा मा रायलाय गावसोर मिथिसिगौ आरो हौवा हिन्जाव गावसोर हौवा हिन्जाव सानैजों मा रायलाय मिथिया आरो जोब्बाय जों दायो थांसैलाय एबार लास्टखौसो निगेटिभ गाय কিবা মাংস খাইছে মানে কিবা দাঁতত সোমাই থাকিলে না আচ্ছা দাঁতটো অলপমান বেয়া আছে তাৰ কাৰণে অকমান দাঁতত লাগি থাকিছে মাংস সাফা কৰিছে আৰু আগে जोंना एबार जोब्बाय आरो ना नै मेगना माइदि जाखो नुबाय ना एबार बिनिफ्राय थांसै न'आव बे न'निफ्राय थांसै आरो बेलेग न'आव होबाय सासेया ओरैजाय नै मानसिफ्रा नुबाय ना जोबथारबाय एबार थांसै चलो माने हालपुटिनि न'आव बिसोरना दै बारलायनांगौलै नै बेबायदि माथो गोजौथारबाय पारिब ना हालपुटि न'आनाय न' नै फैलायबाय जों न'खरसेयाव दाना हालपुटिनि न'आव फैयै जों दायो न'आव मोनफैबाय वाव नै वाव हालपुटि किता घरটো ওলালে দেখোন না থাকিলে না হুমানাय সিনা হুমাनाय आच्छा मोनफैलायबाय जों दायो सानैजों नै सिगां मोनफैग्रोबाय आरोखि ओरैजाय हालपुटिना न'आ बानायगासिनोसो नङाबा जाथ'वाखै माने आन्दासाव नै बानायगासिनोसो हइसेन हनाय रेडि ओइ नै संगासिनो माने दायो माने जाहांबाय हमना लादो आरो संगासिनोखा কি बनायছে रे এটা आं दायो खोन्थाथ'वा माने माने सेन्देल खुलिब লাগে ना नालागे नालागे नै मा बानायदोंथाय अमा बेदर आरो अच्छा लाई पत्ता आलु बढ़िया मिक्सर बानायदों जों सानैया माबायदि फैदों बिसोर माने लिजिमेन माने हदाय लिजि माने बिसोर सानैया हदाय लिजि जायो बिसोर सानै मानसिया बाजार लाबोलायबाय नै जोंना वाव होथारसैलाय नै फैलायबाय माला मो मांखो नालागे লাই দে আৰু ভাতটো বনান এটা খাইলে দে এটা টাকা লাগিলে বু এনেকা আমি দানা খাও তাৰি नै बिनो आरो ना बियो दायो बेजों न'खरथाम जालायबाय माने सानैसोआ न'आव थांबाय आरो दायो फैफिनगोन माने जों दायो एबार फैफिनसैलाय एबार जों होनसैलाय ना लुमाबाय वाव दे सेस কৰি মাৰো বাদ দে বিহু বুলি ন আমিতো সময় নাপায় সময়টো নাপাওঁ গলাयबाय नै बेयावबो आरो नै बेयावबो माने स्पेशल दिनै माने माबोरै जागोन मिथिया आं न'आव थांनो रोंना रोङा बिनि सायाव जेबो आं बुंनो हाया दायो केन'ना गारिया माने नोलोबारि मेन सेन्टाराव दं आरो गारिया किन्तु आङो बाइकजों फैबाय दङ माने होनना बुंबा बबेबा जायगायाव गारियाबो थाङा नालाय दा नैबे जायगायाव फैदों माने बेयावबो गारिया हाबा बेनिखायनो माने जोङो मा जाहैबाय एबार माने माबाबाय आरो ना गारिखौ गारबोनानै एबार फैबाय आरोखि एबार होनसैलाय लाइगो दे ওই দিকে দিবেন লাগে वाव फैलायबाय आरो बेयावबो ना माइकी কথা এই মই থাকুंते माइकी सोरबा करे नेকি केला এই फुनो नेने बुकि सोरबा सोरबा एसे बोरैबा जाहांबायनोसै आरो सोरबा सोरबा माथोआ एसे चेन्ज जाहांबाय माने दाहाय माने जोबजासिम मा जायो बेखौथ' बुंनो रोंला दहायना होनखादों माने जोबजासिम नायलांबाय था माने सोरनि मेगना माबायदि जायो सोरबा माने बानलुखौ नांगौ जाहैबाय नै थांबाय थादो नोंथांमोनहा एबार होग्रोसैलाय जोङो नैबे जा फंबाया माने माबा होनो बेखौहाय बानलु सिब्र' जानो बिराद मोजां मोनो दासो नुदों जाहैबाय बानलु सिब्र'खौहाय लागाव बानलु सिब्र' बियो
बेदरखौ बाय होनसैलाय ना चलो दायो जोङो माने ओमफ्राय जाखांबाय आरो ना नेक्स्ट न'आव थांसैलाय नै साना माने हाबथारसै खिन्थु मोनाजासिम माने बबेसिम मोनहैगोनथाय बेखौथ' मिथिला जोङो दायो बिसिनाव जोबलायबाय जोङो दायो बिसिनिफ्राय थांसैलाय मेगनखौ नायनानै एसे बोरैबा नुदों बायदि मोनबाय एसे लोंबायबो ना बोरैबा जानो हागौ सोरबा सोरबा नुदों ना सोरबा सोरबा नांबाय माने एसे सोरबा सोरबा माने गावनि बिबैखौ एसे एदावदों आरो माने बिबै जायैनो सोमोन्दोआव एदावबाय आरो मा जाहैबाय नैबे हालखुथिनि न'निफ्राय जोङो दायो थांगासिनो मिजिं गयारिनि न'आवहाय नङा होमबा मोननै थासैनि बारा गोजान गैला नै नुदोंना नै थांबाय थादो दे नोंथांमोना फैयो आरोना मोनफैबाय जोंहा मिजिं गयारिनि न'आवहाय बिथांनावबो दायो बिथांनि उननिफ्राय जोङो नेक्स्ट आरो न'खरसे दंबायो बिनि उनाव जोंहा माने जोबसिगोन आरो ओमफ्राय नेक्स्ट न'खरसे दंबायोमोन बेखौहाय माने न'खरसे जों दहाय बैयाव हाबनायाव न'खरनै जाखाबाय आं बेखौ माने खोन्थादिया ओमफ्राय माने नेक्स्ट लास्टआव जोङो न'खरसे दंबायो बेखौ आङो दाहाय माने खिन्थिसिगोन आरोखि ना दायो ओमफ्राय थांगासिनो जा मिजिं गयारि न' नै मोसौआनो मोसौ नुदोंना माने मा जाहैबाय माने शुक्रबार हाथाय नालाय बेयाव नै हालिसे हालिनै हालिथाम आरो हालिब्रै आरो हालिबा आरो फैबावबाय दंबाय जाहैदों माने आंजों एसे रायलायनो र' जा मिजिं बिफा गयारिजों नै मोसौआ नुदोंना नै आयौ दे आं माने फैफैयो आरोना नोंसिनि न'आव मोनफैबाय माने मागोनि आरोना लामायाव नुबाय आं ओमफ्राय आदैया माने बे मा खामानिखौ मावनाया खै बोसोरसो जाखो होनदों 32 बोसोर 33 ओमफ्राय ओरैनो हालिसेयाव जेनेबा खै हाजारसो जागोन होनदों आयंआ 7,000 हाब होनबाथ' माने 7 हालियावथ' बिराद जाहैगोन माथो ना ओमफ्राय नों पार्टनारशिपआव ना हारसिङै ना आच्छा ओमफ्राय ओरैनो खै बोसोरसो जाखो नोङो बे खामानिखौ मावनाया 33 बोसोरसो जाबाय 33 आयौ ओमफ्राय नों मालाबा सानोना बे बिराद खस्थ' आं गारनोसै होननानै सानाना सानफेराखै फैसा दांबाय थानायखौ ना ओरैनो आदैया जेनेबा सप्तायाव ओरैनो बेसेबांसो मोनो बायदि सप्तायाव आरो ना सप्तायाव आच्छा ओमफ्राय जेनेबा नोङो बेसेबां जेनेबा सोरनि थिननायाव मालायफ्राय बेना नों हारसिं सानखानासो मावनाय ना माने बे खामानिखौ हारसिं सानखानासो ना आच्छा ओमफ्राय नोंना मालाबा फेमिलिफ्रा बुङो नामा नों बैसो जाबाय बाबा नों बेखौ बाद होदो होननानै बुङो ना गारालै ना ओरैनो मा होनो आदैना ओरैनो साबेसे दं परियाल परियाला 7 जन जाबाय बिहामजो सानै फिसाजो सासे आच्छा आच्छा सोरबाफ्रा मालाबा नोंखौहाय माबायदि सानोफालाय आंथ' मिथियाना होमबाथ' दा दिनै मालायफ्रा जेनेबा ना आदै मागोफोरावहाय ओरैबायदि जादों लोंदों नोंहा बेजोंहाय मा सानो मागोफोरावहाय औ नोंहा सुखुवा ना ओमफ्राय दा नैबे नों दांबाय थानाय मोसौखौ नोङो जेनेबा खै हाजारसोआव लाबोनायमोन हालिसेयाव 60,000 वाव नुदोंना एकदम सिदा सिदि आरो ना मास मोनथाम जाबाय फिसिनाय आरो ना आच्छा ओमफ्राय नैबेखौहाय नों जेनेबा बेसेबांसो मोनगोन बायदि इसोरखौहाय 45 बेसेबां लाबोनायमोन 28 मोनबा 28 दायो नों बेसेबां मोनगोन 45 वाव माने बिजनेसा गाज्रि नङा ओंखायनो गारा माने ना मोसौ नालाय रायलायनो ओरैबायदि बेस्थ' माने मा जाहैबाय आङो ना जायनाव जोङो फैयै माने जोंना जाय नै न'खराव जों हाबफैदों बिसिनि न'खरा जाहैबाय माने बिसिनि बिफाया माने एखेबारे मस्थ' माने मोसौ माने जोंनि मानसिफ्रा ना बेयाव माने दालाल आरो दालालि बेयाव माने जोंनि मानसिफ्रा बिराद गोनो गोथो जायोना दालालि सोदोबा माने गाज्रि खिन्थु दालाल सोदोबा ओरैबायदि माने जेरैहाय माने मोसौ फायखारि दाउ फायखारि आरो ओरैजाय दायो नैबे जोंहा अमा फायखारि बेखौ बुङो दालालिया जाहैबाय दालालियासो गाज्रि माने नोङो हिनजावफोर नायनो थांबाबो नोंना माने दालाल नांगौ दालाल माने हिनजाव नायग्रा माबाखौहायनो जों बुं माने दालाल आरो ना खिन्थु जोंना नैबे दा जों जाय न'आव फैदों ना बिथाङाबो माने दालाल मावो आरो ना दालाल माने ओरैबायदि मोजां नोङो सोरनोबा जुदि बिहामजो नांगौब्ला जों माने दालाल हमाबा जों माने हिनजावखौनो मोना मोनसे समावहाय
खिन्थु जोंनि मानसिफ्रासो माने बुजिनाया एसे गोरोन्थि आरो ना दालाल आरो दालालिखौ जों मानसिया माने बुजिनानै लानाया गाहाम दालालि सोदोबासो गाज्रि मानो होनना बुङोबा माने जोङो माबा मोनसे मावनो लादों थाखा फैसा बिनिफ्राय जों लाबाय खिन्थु खामानिया जायाखै आरो बे माने दालालियाव गोलैयो खिन्थु दालाला जाहैबाय फायखारि होनबासो जोंनि मानसिफ्रा फ्राय मानसिया बुजियो माने फायखारिया जाहैबाय नों मोसौ फाननो नागिरदों बा अमा मासे फाननो नागिरदों बैयाव नोङो जेनेबा हाथायाव थांबाय नोङो टाइमबो लस जाबाय नोंहा बा माबा मोनसे लस जाबाय नों माने जाखिनि मोननांगौ बेखौनो मोनबाय खिन्थु नोङो जुदि फायखारिनो जुदि हरोब्ला नों माने जाबायदि मोननांगौ गथायैनो मोनबाय नोंहा जेबो खस्थ' गैला बे जाहैबाय माने दालाल माने मा जाहैबाय फायखारि आरो ना जोंना मा जाहैबाय ओंखायनो फ्राय मानसिया जोंना माने बै खामानिखौ रोङा आरोखि ओमफ्राय जोङो नै दायो जाय न'खराव आं फैबाय मोनफैबाय आरो ना बिदिनो माखासे जोंहा आदैजोंहाय बिराद माने खोथा रायलायबाय आरो ना ओमफ्राय ओरैजाय जोंहा माने माखासे रिलेटिभ मानसि ओरैबायदि लोगो मोनबाय आङो बिसोर रायलायनोसै र' आङो बिसोर गामिजोंहाय आरो ना माबायदि ओरैजाय बे जाबाय जोंहा दानि आं आदैजों रायलायनायनि बिमा जोंहा जेनेबा मिजिं गयारिनि बिमा आरो आं दाहाय रायलायगोन नमस्कारलै खुलुमबाय मादै खुलुमबाय ने गोदान बोसोरनि आंखौ सिनायासिनो आंथ' जेबो मिथिया मा जाबाय माने जोङो जायै आरो ना मिजिं फंबायनि न'आव फैनानै बिफाजोंबो एसे रायलायबाय ओमफ्राय दायो फैयै माने आंनि माने खास माने बिदा सोमोन्दो जानायजों लोगो मोनबाय आरो ना एसे रायलायनोसै आदाना गामिया बेयावनो ना बेयावनो ना आदसा ओमफ्राय मागोफ्रा बोरै जाय खोन्थादो एसे मोजाङानो सोलिदों आरो मोजां सोलिदों ना ओमफ्राय आदामोना माबोरै गामियावहाय जयैनो जायो ना बिदिनो न'खर बेरायो न'खर बेरायला दानिया एसे गारनाय बायदि जाबाय रेगुलार बाय मुलार जायो नालाय आजिखालि माबाखौ गथ'फोरखौबो नायनांगौ जायो नालाय गथ'फोरखौ नायनांगौ माने बोराय बुरैया जोंथ' गागि हिसाबै जाबाय नालाय जोंबो देखायनोबो हाला बेरायनोबो हाला दा गागियानो बेरायदोंबा जों बेरायनोसै मुलार जालांगोन जौ लोंनाया मागोनि सम नालाय बयनावबो न'खराव थायो बेयाव माने लोंनाया अभार जायो आरोखि बेनि थाखायनो जोङो माने नर्मेल हिसाबै थानाय जायो आरो बिदिनो गोसो जाबा जोंबो गोसो जाबा हाबनाय जाबाय आरो ना माने नै आदा जोंना माने मा जाहैबाय जोंना गामिना बोसोरै जेनेबा गामियावनो बोराय सिख्ला सेंग्रा सिख्ला बेन्थ' ज' जोंना माने गामियावनो खाना जानाय एखे जानाय आरो दा नोंसोर गामिना बिदि जागोन जाया जों गामिया गैला बिदिनो जों माबा दं आरो जोंनिया साननायफ्रा एसे बेले बेजे बिनि थाखाय जों दोनथ'बाय आरो सिगांनि आमोल सलायनायाव जादोंमोन आरो होमब्लाबो दा जाला आरो एसे बन्द' खालामना ओंखायनो माने मागो होननायफोरखौ जेनेबा सला फिला गैला ओमफ्राय माबायदि नेमाव फालियो नेमाव फालियो माने जोंना दा नैबे नैथि मागो फैगोन मानियो आरो आदसा आर'ज जोंहाय ना जयै आरो ना माबा मोनसे जाला लोंला थिग আছে गोजोननाय थाबाय न'खराव सोरबा एसे अनसुं हैलांबाय सोरबा गोसो गुदुं जानानै रायजोनि माबा मोनसे होबाय बिदि आरो जाय हायो आरो नङा होमबा जाय जेरै हायो ঠিক আছে गोजोननाय थाबाय ओमफ्राय आङो दायो मोनफैबाय नै जोंहा मिजिं फंबायनि न'आवहाय ओमफ्राय जोंहा आदा सासे लोगो मोनबाय बेजोंबो एसे मोजां खोथा रायलायबाय आङो बिसोर गामिनि एसे माखासे नेम निथिफ्रा आलदा सोबनिबो गामिनि माबाफ्रा मा जाहैबाय रुलफ्रा आलदा आलदा आरोना जेरैहाय माने जों गामिया माने सेंग्रा सिख्ला बोराय बुरै बिमा बिफा बेन्थ' माने ज' माने जोंना माबा मोनसे कालेक्सन खालामलायनानै माबा मोनसे बेदर सेदर बायना जायो आंथ' अलरेडि भिडिअ बानायनानै खोन्थाखाबाय नोंथांमोननोहाय खिन्थु नै बिसोर गामिया एसे आलदा जाहैबाय माने एबार माने नैबे फैगौ नैथि मंगलबारावसो बिथांमोना माने बे बैसागु मागो फोरबोखौ लानानै माबा मोनसे बिदिनो जाला लोंला खालामसिगोन होनना बुंदों आरो नंमारगौ सोबनिबो गामिया एसे आलदा आलदा बिनि सायावबो आं दाख्लै भिडिअ मोनसे बानायखाबाय नोंथांमोना जुदि नायदोंबा निस्सय मिथिखाबाय जानांगौ जोंहा नैबे मिजिं गयारिनि न'आव फैनानै बिफाजोंबो एसे रायलायबाय बिफायाथ' ओरैबायदि माने सासे बिजनेसमेन आयौ हाबाब बाबा गाबोन माने शुक्रबार माने बिसोरो माने सप्ताहे हाथायाव मोसौ लांनाय जायो आरो ना मोसौ हालिसेयाव जुदि 7,000 8,000 जुदि जायोबा कमिसन होमबा जुदि आरो एकदम 10 हाल गाहाम लाङो माने बिसोर गारियाव बिथाङा माने गारि लाङानो आरो ना माने होना लाङोनो जाहैबाय होमबा माने बिसोर सप्तायाव बेसेबां थाखा खामायो एसे साननो लागा आरो ना जोंनि माथाय बेयाव थांनांगौ माने जोंनि माथाय मा जाहैबाय बेलेग स्टाइलाव थाङो माने ओंखायनो आंनि बार ना बेबायदि थांनांगौ आरो आंनि बार ना थिग আছে बारु बेफोरखौ गुलिमार अब्लाबो माने फैनाय हिसाबै जों लोगो मोनफैबाय आंबो बिदिनो एसे रायलायनायबो जाबाय ओमफ्राय दायो जों मिजिं गयारिनि न'आव मोनफैबाय नै ओरैजाय ना जोंना टिमा मोनफैबाय बोरै कत गलामार टिम बाहेर गयसे न ओमफ्राय ओरैजाय जों माने गामिनि माखासे मानसिफोरबो लोगो मोनबाय एसेबो रायलायनाय जाबाय ओमफ्राय दायो जों जानाय लोंनायखौ एसे खिन्थिनोसै आरो मोजांनो ओरैजाय लादों नै स्पेसियेल माने गावनो प्रडाक्ट बानायनाय आरो ना बेफोरो लकेल नैबे जाबाय बिदि आरो ना बेयाव मोनफैलायबाय जों दायो रेडि खालामबाय नै फार्स्ट टाइम जोंनो माने सालाक मागोनि ना सालाक जों माने बे जाहैबाय जोंना गोदान बिहामजोनो नै
माने जोंना फैबाय थानाय समाव माने जों बिनिबो आखौ माने हाबा जानो फैबावगोन आरोखि ओरैजाय नुदोंना नैबे जाबाय जोंना नै फंबाया बिनि फंबायनि हाबा फंबाय खोन्थालाय नोंना हाबाया माला खोन्थादों फंबायना हाबाया माला 10 तारिखआव मा बुंनो सानो नोङो सोरखौबा जुदि फैना फैनो खोन्थाया ना बिनानावा बेनो जाहैबाय माने हाबाया मागोनि खै तारिखआव नोंसिना 10 तारिखआव मागनि 10 तारिख आच्छा जुदि सोरबाफ्रा जुदि मिथियाखैब्ला लोगोफ्रा जुदि मिथियाखैब्ला आरोना आं माने खावलायबाय माने हाबायाव फैनो थाखाय आं मा जाहैबाय नै जोंना बिनानावमोननि न'आव आरोना बिथांना हाबाया फैगासिनो माने खोन्थाबाय लाजि जाहैबाय माने गावनि हाबाखौनो खिन्थिनो वाव फैफै जोंनि न'आव फार्स्ट टाइम नै सालाकजों जों होगोनसै बेयाव सालाक बानाय बिराद बेदर जाबाय नालाय जों माने सालाक बानाय खोन्थादोंमोन सालाक बानायबाय बिनि उनाव मा मोनसे फैबावगोन बेखौ मिथिला आरोना फार्स्ट टाइम जों माने जेनेरेसन दंबावो आपकामिं बेदर माने जेनेरेसनाव आरोना फैगासिनो माने जागोन बाय लागाव आरो आर'नाइ फाननायनाव लास्ट माने आंखौबो गोजांबाय नै माने मोनाबायबो नालाय गोजांबाय ঠিক আছে लोगोफोर ना आरो लास्टआव नायबावसै मेगना फैफै माने माबायदि नुखो नोंथांमोनासो मिथिगोन नङा होमबा जोंना हौवा गोदान जागोन ना माने हेलमेट गाननानै होबाय माने एसे वाव लास्टआव खोन्थासै नङा होमबा नोंथांमोननो जोबजासेयाव माबायदि जायो लास्ट फिनिशिंआ एसेबाबो एसे आलादा जायो itu hol lokal फैयै हन्डा सुस्तरनि न'आव मोनफैबाय एसे ट्रसियाव हाबनां महेन्द्रबो होनो हन्डाबो नैजोंना माने बुहारिया ओरैजाय मा बानायदों एसे खोन्थानि र' दम दिलं नामा नो नाहे बोलि কি बनायसे नारेकल माने आंखौ दम होदोंमोन माने नों फैना दे होनना बुंदों थेवबाबो आं हाबफैथारबाय नुगोन आं नारेकलखौनो जानोसै एसे र' फैया होनबाबो आं मानियालै बेनो जाहैबाय बिसोरनाव लास्ट आरो दै जोङो जगत बायनाय सोरबा मेगनखौ नायसै दाना माबायदि जाहैयो नाहिबो गले আমি নামানো जिमान गले আমি নামানো रानी साले किताब पढ़ी आसे नहीं लेखा पढ़ते होते मालाय आया हाबा रानी बैसागु ना क्या लै क्यों गाबदों माने जोंखौ फैना होनदोंमोन आरो थेवबाबो जों मानियासै माने थांबाय भिडिअ लानो थाखाय फंबायाबो एसे मेगना बोरैबा जाबायना फंबाय जायाखैना रमान्सफोरनि मेगन एसे खोन्थालां मोजां खाथियाव ঠিকে আছে এটা একটু হওয়া নাই कन्ट्रलाव दं माने मानसिफ्रा जों एबार होथारसै नै खोन्थाबायना नारेंखल जाबाय आं माने फैग्रोमोना माने जानो लोंनायावथ' बिराद गोबाव जाबाय जोङो हाबै माने 7 घर न' हाबबाय 7 घर न' हाबनायावबो माने ओरैबायदि फाग्ला जाबाय माने मोनफ्रोमबो न'खराव मा जाहैबाय माने बेदर आरो जौ आरो माने बेजों लोगोसेथ' माने साथुनिथ' धेर थाखायो दानि जोङो मिजों फंबायनाथ' आङो माने जाहैबाय बेदरखौ जानो हायासै लकेलमोन थेवब्लाबो माने साथुनि देन्जार जाबाय आं माने फैलायबाय नारेंखल बे माने जोंना लास्ट आरो ओमफ्राय जोंना माने मा जाहैबाय 7 जन जोङो न'खर हाबबाय थेवब्ला माने आं किसुमानखौ देखायनो हादिया आरो जोंना मा जाहैबाय माने 8थामोन नालाय 8 जनमोन नालाय माने जोङो 8 जननि बिथोराव जों माने गाबोन मोनायाव आरो मोनसे न'खरसे थाबाय माने बे न'खरसेखौ आं मा जाहैबाय गाबोन माने एकदम स्पेसियली मोनसे भिडिअ बानायना खिन्थिगोन आरोना बे माने एसे जोंनिफ्राय गोजान जायो बेखायनो माने जों बिसिनाव हाबनो हादिया बेनो जोंना लास्ट दै लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोननो सोरबा माने एसे माने मा जाहैबाय लिंगुइजफ्रा एसे बेलेग जाबाय आरो मानो होनना बुंबा माने एसे जानाय लोंनायबो जाबाय नालाय जानाय लोंनाय जाबाथ' माखासे रावफ्रा स्लिप जायो नालाय ना बेखौनो बुंनो थांला आङो ओमफ्राय माने आं माने मोनसे बाथ्राखौ बुंना होखाबाय नोंथांमोन आं माने गाबोननि थाखाय मोनसे स्पेसियेलि मोनसे भिडिअ लाबोगोन आङो बे माने जाहैबाय जोंना 8 जन कमिटिनि गेजेराव 8 जननि बिथोराव जाय जोङो 7 जन हाबबाय ओमफ्राय सासे जोंना थालांबाय माने बे जाहैबाय जोंनिफ्राय माने बिराद गोजान आरो बिसिना मा जाहैबाय एकदम अरुणाचल बर्डार माने बिसिनाव गाबोन जुदि थाङोब्ला माखासे माने बेलेग जाथिबो जों मोननो हागौ जेनेबा माने हाजोनि आरोना बेखौ जुदि लोगो मोनोबा आं नोंथांमोननोबो माने मोजां माने एक्सप्लर खालामनानै खोन्थागोन आरोना फैबायना नै हन्डा सुतरनि न'आव फार्स्ट टाइम जोङो मा जाबाय मिथिबायना
माबा बियार थेमाजों लोगोसे गिलास लोगोसे माने फिथा लकेल सेरेप दं पराया लकेल माने बेनो लास्ट दे जोंना लोगोफोर जोङो माने फै माने 7टा नखर हाबबाय ना 7जननि नखर हाबबाय स्प्राइटनि बटल किन्तु माने स्प्राइटनि माने लकेल सेरेप दं सोदों देलाय बुंफैलार एगेन इखो स्प्राइटनि बटल याव लकेल सेरेप सुदों सुदों माने लकेल सेरेप भरायसे तो আমি আরে 2 লিটার মান আছে গাইছো তো আজি খাই খাই কৰি দিম বুলি ভাবিছো আমি লাস্ট কিয় কিতে আমি লাস্ট ফিনিশিং এটো আৰু কালি আমি যাম পাহনি গাঁও বাহাদুৰ সিন্না খালি তো আপোনালোকে ভিডিওটো চাই থাকিব গাইস কালি পাহনি গাঁৱত কি হয় আপোনালোক ফুল ফিল আপ কে আমি দেখাম আৰু দেখাম কৰি থাকিম নেবে जाबायना मिथिबायना आं दाख्लै बिनि सायाव एसे भिडिअ लाबोदों बिथा जायो माने ठाकुर माने बिहारि आरोना बिथा माने सुत्रधर हिन्जाव लादों दाख्लैबो मोजां बिनि सायाव आं एक्सप्लोर खालामनो होखाबाय थेवब्ला माने बिथाङा बर'खौ फ्राय बुजियो किन्तु बुंनायाव माखासे प्रनाउन्सिएसनफ्रा जाया नै बुंनाया माने आंनि माने रिलेटिभआव साल्टे जायो आरोना ओमफ्राय बे आरोना ओमफ्राय ओरैजाय जाहैबाय नैबे जा जगत सुत्रधर ना बेबो माने बेना बे मेसेजआ जाहैबाय हिन्जावा जाहैबाय माने बर' आरो बेखौ आं बारा फिल माने गासिबो डिटेल्सखौ होला आरो बिथाङाबो फुल माने बर' रोंखायो बेथ' जाहैबाय जा मिजिं गयारि बर'खा अलरेडि ओमफ्राय नैबे जाहैबाय जा हन्द्रा सुत्रधर जाय माने जों दा न'आव दंफैयो बिनि मालिक itu माने आं जों जेरावखि थाङा फैया माने फ्राय भिडिअ लोगो मोनबाय थाबाय जानांगौ आन्दाज आरोना थेवब्लाबो माने बेखौ बारा सिनायथि होबाय थानांगौ होननानै साना बिथा माने बर'आव माने रोङा नङा रोंजोबगौ किन्तु रोंबाबो माने माखासे बुंनायफ्रा माने प्रनाउन्सिएसनफ्रा जाया आरोना बिथाङा गाज्रि मोननो हागौ आं बुंनायखौ आरोना आं बेखौनो दिनै खोन्थाबाय लास्ट आरोना ओमफ्राय आङो जोंना माने फैयै दहाय जोंना 8जनमोन नालाय 8जनाव माने माखासे मानसिफ्रा मा जाहैबाय समनि खेत्रआव माने जों थाफानो हादि आरोना बेनि खेत्रआव आं सबखौबो माने लास्ट एन्डिंआव दहाय बुंखादों लास्ट एन्डिंआव माने सोरनिबा माबाया एसे खिलिमिलि जानो हागौ होननानै आं दहायनो होनखादों माने बेजों लोगोसे आरोना लास्ट एन्डिंआव आं दहायनो होनखादोंमोन ना लास्ट एन्डिंआव माने सोरबा माने जोंजोंहाय प्रेजेन्टआव थायाबो जानो हागौ बा खमायनोबो हागौ आरो सोरबा मेगनफोरा एसे बेलेगबो जानो हागौ होननानै आं दहायनो बुंखादोंमोन नङा होमबा बेनो जाबाय ना लास्टआव जोङो थायै थुयै मा जाखो मिथिबायना सासे सानै साथाम साब्रै साबा बे आरोना आं बेखौ एसे खोन्थाबाय आरो सासे बुंबाय ओरैजाय बेबायदि आरोना माने मा जाहैबाय जोंना हन्दा सुत्रधर बुंनाय लास्ट टाइमाव दे बुंदो आं माने आरो जोहा बर'फोरखौ आं मोजां मोनो आंनि गामिनि मानसिफोरजों आं लोगोआव थाया बारा बर'फोरखौ मोजां मोनोबा आङो ओंखायनो बर'नि माने बेसेबां आंनि लोगो दंना बेफोरनो बे गासिबो माने बर'फोरजों आं थायो आरो जेनेबा आच्छा आंनि गामियाव जेसेबां मानसि फैयो माने जेसेबां लोगो दं बांसिन लोगो दं बर'फोर आंनि आं बर'फोरखौ बिराद मोजां मोनो ओंखायनो बर' आरनाय नुवाखै दा मागुआव जाहानि माने आरनाय जाहानि आसामिस गामसा गाननांगोन आं बर'खौ मोजां मोनो होननानै नुवाखै आं बर'नि आरनाय गानदों आरो नङा अब्लाबो एखेना बेबो बर' बेबो आसामिस एखेसो नालाय एखे होमबाबो माने सासे फैलायबाय नै सासे आं खोबाय लास्ट एन्डिंआव ना सोरबाया माने बेखौहाय वान साइड साननानै जेबो बाथ्रा गैया आरोना माने सोरबाया वान साइड साननांगौनि जेबो बाथ्रा गैया माने सोरबाया बुंगोन माने जानानै लोंनानै किसुमाना माने फेबाय माबाय बायदिसिना कमेन्ट होबाय बेबायदि नङा बे माने गावनि माने बिलकुल गावनि गोसो सिङाव जा सानदों बेखौ बे बिथाङा बुंबाय आरोना मानो होनना बुंबा जों एखेल'गे ना बेयाव जों सोरबा बर' बा सुत्रधर बा माबा जों बेयाव खुनु फिलिंसानो फैया आरोना जोंनिया माबा जाहैबाय जेनेबा दखानि हन्था नालाय बेजों लोगोसे माने फ्रायबा माने जोंनाव बेयावहाय माने एरियानो एसे बेलेगखा नालाय जोंना बिथाङाबो बर' हिन्जाव लानाय नैबे बिहारिबाबो मानसिया मा जाहैबाय बे ना लास्ट एन्डिंआव आं बेखौनो खोन्थाबाय ना नोंथांमोना माने बेयाव माने बारा गाज्रि कमेन्ट आं होनांगौ ना नों साना नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आरो जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ नायो दिनैसिम माने साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होदो आरो जाय बिथांमोना आंनि फेसबुक पेजाव नायो बा दिनैसिम माने फल' खालामाखै बिथांमोनखौ फल' खालामनानै होदो आं बेखौनो खावलायबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो गाबोननि समावहाय आं मोनसे भिडिअ लाबोगोन बे जाहैबाय माने जोंनि टिमावहाय सासे मानसिनाव जोङो न'खराव हाबनो थालांबाय बेखौबो आङो माने मा जाहैबाय गाबोननि बेलायाव भिडिअ बानायनानै नोंथांमोननो खिन्थिगोन आरो बेयाव माने नाना धरमनि जोङो माने मानसि लोगो मोननो हागौ दै बेखौ आं खिन्थु बुंनो हाया बिसोरनाव माने एकदम माने अरुणाचल बर्डार खा नालाय बेयाव माने अरुणाचलनि मानसिबो जों लोगो
नांगौबा नांगौ आं बेखौ बुंखाबाय आरो ठीक আছে लोगोफोर अके बिदिबा बाय बाय जों नै दायो जोंनि थाखाय जानो लोंनो लाबोयो माने फार्स्ट टाइम साहा लाबोग्रोबाय आरोना ओमफ्राय जोङो जायै लोङै न' फारसे थांसै अके बाय बाय गुड नाइट